Salute kalamo ada Alfred noko. I'm a big fan of you. Ani big supporter arena. Da batra जाहैबाय ada Alfred ni bagैनो सावरायगोन. Ada Alfred ni मोनसेबो भिडिअआहाय जोंनि ससाइटियाव जेबो गोहोम खोख्लैयाखै. दानि ब्लेक कब्रा वाटारमेलन बेफोरबायदि दंना. बे भिडिअआ जेबो जोंनि ससाइटियाव गाज्रि लाबाखै. जोंनि ससाइटिया माजों गाज्रि जादों होनब्ला नोंथांमोना मिथिखागौ. जोंनि ससाइटिया मा रोखोमाव थांदों. दा ada Alfredखौ नोंसोर बिराद बखिदों आरोना. ओरैबायदि कमेन्टआव जावदों आरो. आं फंसे बाथ्रा बुंनि खोनासं. बुहुमनि बयनिख्रुइ गोरलैसिन खामानियानो जाहैबाय गुबुनखौ बुजायनाय आरो बयनिख्रुइ गोरासिन खामानियानो जाहैबाय गावखौ फोसाबनाय जाहैदों. बे बाथ्राखौ गोसोआव ला, मिथिबायना? दा आङो नै इंलिश मिकारनि दाबा खाथियावनो दंफैयो आरोना, बे खाथि किसान बाजारावनो. दा ओरैबायदि गाज्रि बुंदों आरोना ada Alfredखौहाय. जों बिथांनि फेन. दा जायफोर बिसोरबायदि गाज्रि सोरबा सासेनि थ्रुयैहाय सोरबा सासेया मोजां बुंब्लानो जेन बे जाजोबगोन बे नङा आरोना. सोरबा सासेनि थ्रुयै थांनांगौ बे नङा. नोंसोरो गावनो एसे एनालाइज खालाम आरोना. अबे बाथ्रा सैथो अबे बाथ्रा सोरबा सैथो नङा. दा सोरबा सासेया मोजां होनोब्ला बेबो मोजां जाजोबा. दा सोरबा सासेया गाज्रि होननानै बुङोब्लानो बेबो गाज्रि जाजोबा आरोना. दा नोंथांमोना ओरैबायदि साननो हागौ जेन Alfredआ गाज्रि. बियो जोंनि बर' समाजखौ गुबुंले खालामगासिनो. जोंनि बर' समाजा माजों गुबुंले जागासिनो जों बयबो मिथियो आरोना. दा जोंनि समाज जोंनि ससाइटियाहाय माजों गाज्रि जागासिनो दं जों बयबो नुगासिनो दं आरोना. जौ जुवा ड्राग्स बेफोरजोंहाय जोंनि बर' हारिनि ससाइटिया गाज्रि जानो थांगासिनो दं. जोंनि इयुथ्सफोरनि लाइफआहाय गोबां डिस्ट्रय जानो थांगासिनो दङ बेफोरजों. दा जोङो नैबेखौसो जोङो नोजोर होनांगौ. बेफोरखौसो जोङो सायख'नानै जोङो फोसाबनो नाजानांगौ आरोना. जों न' सिङाव थानानै गुबुननि थ्रुयै गुबुननि खोथायैहाय जोङो सोरखौबा गाज्रि मुं सुनाया बे बिराद बोरैबा आरोना. दुखुनांथाव बाथ्रा आरोना बे जोंनि हारिनि गेजेरावनो. दानि गथ'फोरखौ रावखौबो फोरोंनाङा. ना गोरानखौ माबोरै खावनानै जायो बेखौ रोंजोबखासिगौ. बेयाव सोरबा बेवहाय Alfredआ फैनानै फोरोंफैयाखै आरोना. दा आरो सोर साबेसे गथ'या दानि गथ'फ्रा बिमा बिफाजों क्लसलि थायो, क्लसलि रायलायो. रावबो गैला आरोना. बिमा बिफाजों क्लस जानो होननायानो गैला जोंनि दानि गथ'फोराहाय. दिनै ada Alfredआ सासे इउटुबार हिसाबै भिउसखौ लुबैयो आरोना. दिनै बियो गावनि कन्टेन्टखौ सोलायनो गोनां जादों. दिनै मोजां भिडिअ इनफरमेटिभ भिडिअ बा मटिभेशनेल भिडिअफोर लाबोयोबाबो जों लाइमोन जोंनि बर' हारिफ्रा रावबो नाया आरोना. जेन गाज्रिखौसो नुयो जों बयबो. गाज्रिखौ जोङो आसि थुनानै देखायनो हायो. गाज्रिखौसो जों बयबो नोजोर होयो आरोना. गाज्रिखौसो बयबो नायो. दा दिनै ada Alfredआ कन्टेन्ट सोलायनो गोनां जादों, मिथिबायना? दिनैनि समाव Alfredआ इउटुब भिडिअ बानायाबाबो मोनजायो, मिथिबायना? बिथांखौ गोबां पलिटिशियान मानसिफ्रा दानो लाख थाखा होनानै बायग्रा ओंखारगोन, मिथिबायना? दा बिथाङा पलिटिक्स फिल्डआवहाय इन्टारेस्ट गैया. जास्ट बिथाङा ट्रेभेलिं खालामनो मोजां मोनो, भिडिअ खालामनो मोजां मोनो, बे आरोना बिथाङा. दा बिथाङा पलिटिक्सआव इनभल्भ जानो गोसो गैया आरोना. जोंनाव बयबो मोनसे इच्छा होननाय थायो. सोरबा ट्रेभेलिं खालामनो मोजां मोनो, सोरबा पलिटिक्सआव थानो मोजां मोनो, सोरबा बाइकजों ट्रेभेलिं खालामनो मोजां मोनो, सोरबा आथिंजों, सोरबा साइकेलजों. बेबो गावबागाव लाइफ आरोना. बियो गावबागाव इच्छा जानाय, गोसो जानाय आरोना ट्रेभेलिं खालामनो थाखाय. दिनै समाजखौ Alfredआ गाज्रि खालामाखै. जोंसो समजों लोगोसे खारफानो हायाखै. जोंसो टाइमखौ रेसपेक्ट होनो हायाखै आरोना लोगोफोर. नैबेसो मेन खोथाया. जेन जोंबो समजों थांफानो हानायमोनब्ला जोंनि समाजा मालाखौनो जौगानो हासिगौमोन, डेभेलप जासिगौमोन. वाटारमेलन, ब्लेक कब्रा बेफोरथ' सिम्पल बाथ्रासो. दिनै बेखौ बाहायनो मोनैनि, इउज खालामनो मोनैनि रावबो थैयाखै. दिनै जोंनि लाइमोनफ्रा माजों डिस्ट्रय जागासिनो दङ? ड्राग्स, जौ जुवा बेफोरजों डिस्ट्रय जागासिनो दं. गावनि जिउखौहाय फोजोबस्रांगासिनो दं आरोना. दा जोङो नैबेफोरखौसो फोसाबनो नाजानांगौ. आरो Alfredआ समाज गाज्रि खालामलायनाय, सोरबा सिख्लाखौ लांखाराखैबो, सोरबा सिख्लाखौ दोनखाराखैबो, सोरबा सिख्लाजों मोजांबो मोनलायाखै, सोरनिबा लाइफखौ डिस्ट्रयबो खालामनानै होआखै आरोना.